खुलुमबाय लोगोफोर आं दिनै जोंनि न'नि बागै खोथा बुंनो सानदों नोंथांमोननि सेराव आंनि जिखिनि खामानि बेखौ शेयार खालामनो सानदों जाहाथे आं मा खामानि मावदोंमोन आरो बोरै न'आ बोरै डेभेलप जायाखै बेफोरनि बागैबो आं खोन्थानि एसे नोंथांमोना मोजाङै मोजां खोनासंगोन होनना आसा थाबाय आरो भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायजोबबानो जाबाय लोगोफोर स' आं दा मेन टपिकआव फैनोसै गोबाङानो बुङो दायना होनबा दायनाखौ बिसास खालामा नोंथांमोना निस्सय आंबो बिसास खालामामोन नाथाय दा आं बिसास खालामनांगौ जाबाय बुंनो थाङोब्ला जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाना फैदों आंनि थाखाय लोगोफोर बोसोरैनो फैसा खारबाय थायो बेनिफ्राय आरो बे बुस्थुखौ दिहुनखांनायनि उनावबो आरो नाजाबाय थायो बिथांमोना जायखि दायना होननाय सोदोब बे सोदोबा बिराद गाज्रि लोगोफोर स' आं दिनै आंनि न'आ जेबो गैजा रोङा न'ब्लाबो आं न'खौ लुनो नाजादोंमोन नाथाय आं दा बिनि थाखाय ड्रप खालामनाय जाबाय दा मोनसे खोथा दा नैबे न' नुदोंना बे न'आनो जाबाय हानि थिं बे हानि थिं न' लुजेननाय लोगो लोगो जोंनि न'खराव सोमजिदों आरोना बे जाथाया लोगोफोर खायसे बिसास खालामनाय नङा दायना होनबा दायनाफोरा मा दायना होननायसो सानगोन दां खायसे बे न'खौ लुजेनदों आङो 2022 निफ्राय लुना दोनदों आङो बे न'खौ 2022 निफ्राय लुनानै दा साक्सेस खालामनो हायाखै मानि थाखाय होनबा बिराद फैसा खारबाय थायो आंना लोगोफोर बोसोरैनो दायना होनबाथाय बिराद गाज्रि आरोना बे दायना होननायखौ बिराद मोनबाथ' गोदनाखौनो गोथां हास'सिगौ मानसिखौ मोननायालाय मोनदों मानसिखौ मोनथिदों नाथाय जुक्ति गैलाना दानि जुगाव थारमाने दायना होननायखौ फोथायानो माने नंखाय फान्दायनायसो होनना सानो बेनिखायनो बेबायदि जाबाय थादों आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो मिथिखागोन जाय खाथि खालानि मानसिफोर दङ आंनि असे बिब'आबो दा फाग्लि टाइप जानानै दङ नोंथांमोना निस्सय मिथिखागोन जाय मिथिखायो नामखौबो लकेसनखौ खोन्थानोसै आङो 2 नं रुपाजुलि होननाय गामिनिनो आङो नोंथांमोना मिथिखागोन ओमफ्राय जाय खाथियाव दङ ओमफ्राय फादार नामा जाबाय राजा बसुमतारी बे भटार आइडियाव दंखायो बेनिफ्राय मानि नामा जाबाय रैमालि बसुमतारी नैबे न'आ बेबायदि अबस्थायाव जाना दं दा बेखौ आं सानदोंमोन देग्लाय कमप्लिट खालामनो नाथाय आं हायासै मानो होनबा बे दायनायानो जाबाय आरोना लोगोफोर आंनि जिनिखि खामायनाय इनकाम आरो नोंथांमोना सानगोन आंखौ इउटुबनिफ्राय फैसा मोनदोंदां मादोंदां होननानै नाथाय नै बिदिनो बेनिफ्राय दा आं दायनानि जि बुस्थु मोनदों बे स्क्रिप्टखौ नोंथांमोननो भिडिअ स्क्रिनाव होगासिनो दं नोंथांमोना नायग्रोदो बेनिफ्राय बिनि उनाव आं फंनैसो खोथा रायलायबावगोन लोगोफोर মানুহ আহিবলৈ নালাগে হা এতিয়া বাহিৰৰ মানুহ আৰু ঘৰৰ মানুহ বাহিৰত ওলাব দিব নালাগে হা আপনি দंखायो नोंबो দুটা लोगोफोर आं सिगांनि केमेराजों दा देखायथ'ला दा आं उननि केमेराजों देखायनोसै नोंथांमोनखौ जोंनि न'आ बोरै दं बोरै गैया आं देखायाखैमोन नाथाय आं जोबोद देखायनांगौ गोनां भायग' जाना फैदों नैबे ओंखाम संग्रा न' बेखौबो बिराद नोजोर होयो बेयावबो बुस्थु मोनदोंमोन आरो आं बेखौ बे जायनिखि अजाफोरखौ लाबोनानै आं बुरखांबाय थेवब्लाबो बे आरो दाबसे जायगायाव नाजानानै दोनदों आं बेखौबो जायगाखौ लकेसनखौ खोन्थाना दोननोसै नोंथांमोननो दायना होननाय सोदोबखौ आं बिराद मोनबा मानसिखौ मोनबा ओरैबायदि गोथां हासोरगोन बिनि थैखौ मोनबा लोंगौसो आङो लोगोफोर आं दा न'नि माबाखौ देखायनोसै मा होनोमोनलाय
बेकग्राउन्डथिं देखायजांनाय थ' लोगोफोर नैबे न'आनो दा हानि थिं होनाय लोगो लोगोनो थारमाने जोंहाखौ मेगन नोजोर नांदों आरोना लोगोफोर बिथिंबो आं सानदोंमोन देग्लाय कमप्लिट खालामनो वाल होजोबनानै नाथाय आं दा ड्रप दोनबाय थ' लोगोफोर नै फाखानि खुन्थानै बायना लाबोदोंमोन बेखौ बायनायावनो मेगन सादों आरोना लोगोफोर जोंहाखौ जानो लोंनो सुख गैयै खालामदों न'आव थानो सुख गैयै खालामदों थ' लोगोफोर नै मैगं गायो मैगंबो मोजां जाया मैगंखौबो फुथारो गय बायदिसिना गायबावदों उनथिंजायबो नै दा बेबायदि अबस्थायाव जाना दं बेराखौ देग्लाय सोलायनोसै थेवब्लाबो दा नैबे टटेल दङ जोंना रुमा 6 रुम जागौमोन आरो लोगोफोर नैबे ओंखाम संग्रा थ' लोगोफोर आं दा सिगांनि केमेराजों लाफिननोसै आं दा थ' लोगोफोर आं दा मेन टपिकआव फैनोसै स' आं फार्स्टआवनो ओंखाम संग्रानिखौ हाबनानै देखायनोसै नोंथांमोनखौ जेनेखि बे दायनाफोरा ना सक खबना हरो आं बेखौ नैबे जायगानिफ्राय बुरखांनाय जादों मानोना आं भिडिअखौ बुरखांनाय समाव लानो मोनाखै नैबे नुदोंना लोगोफोर नैबे आसि खोन्थानाया बे जराव मोनसे मोनदों लोगोफोर सक मोनसे बेनिफ्राय बेयाव दंमोन थफ्लाखौ खेवनायखौ दा खोन्थागोन नोंथांमोननो ओमफ्राय मोनसेया जाबाय थिक बेबायदिनो जोबोद खस्थ' मस्थ' गेजेर बुरनो हायो ना जावखुनो हायो बेबायदि जायगायाव फबना दोन्दोंमोन आरोना लोगोफोर थ' आं नैबे दरजा खेवबाय जोंना रुमाबो साक्सेस जाजोबाखै नैबेफोरनो रुमफोरा थ' लोगोफोर नैबे इफोराव माल माथा दङना ओइ बे खनायाव मोनदों लोगोफोर बे खनायाव मोनसे मोनबाय बेनिफ्राय दा बेनो आरो दा नोंथांमोननो भिडिअखौ नुगोन नोंथांमोना ओमफ्राय नैबिथिंबो नैबे जायगायाव फुजा खालामदोंमोन आं लोगोफोर नैखौ बुरखांनो थाखाय आरोना जोबोद गाज्रि बिसोरनि आखुथायफोरा मोनबाबो जेबो खालामनो हाया जाना दं दायो थारमाने सरकारानो आयेनखौनो आजावना लालाबालाय मा खालामबावनो आंनिबाथ' आयेनखौ बोखारनांगौसोमोन बे आयेनखौ होमबासो सिरि जागौमोन बेबायदि खालामनाया दावराव दावसि जानाय नंलामोन आरोना लोगोफोर आं आसा खालामो बेबायदिनो सोरबाफोर हाबो जागोन जों बायदि न'खराव जोबोद दङ थ' आं बोसोरैनो 20-25 गारबाय थानांगौ जायो न'नि थाखायनो बे खामानिनि थाखाय दायनाफोरनि थाखायनो मोनबा आं बेखायनो सानदों मोनबाथ' गोथां हासोरगोन सिखादों फबगोन आरो नङाबा गोथाङैनो हाखरसेयाव फबगोन आङो लोगोफोर बे अबस्थायाव जाना दं आं दा नोंथांमोना भिडिअखौ नायदो स्क्रिनाव होनोसै आं हरलि मोनसे आं जिगाब लायनि हरना हो नोंनाव सोरनि मा जि दै न' गावनायसो होयो बिदिनो जाबाय दा जिगाब गामसा गोथां नायलाय बिहु फालि गुफुर सिन्थायनो होदोंलै नानि फिसामोन गेलेग्राफोरसो इलेथो आयौ इले दाउनि होदोंमोन दा दाउगा हारा बेदर बेगें अमा बेदर ना इयो बे दाउनि गां मोनामदों बेयावरा मा जायोमोन इबा खाथेदोंमोन बेखौ ने खेवनो हाया बेनिखायनो जोंना गामसाया जिनाय दङमोन हिर'मनाबो जिनाय दङमोन बे दंजोबो होनबा नोंसिनि न'आव दंजोबो होनबालाय
नों बोसोराव खेबसे खेबसे नायखांनो गोनां जाबाय थायो ओंखायनो ओइ बेलाय मा बुस्थु खांख्राइ बे मा बुस्थु मा आसुरि मा दाउनिबा दाउनि नङा ना दाउ खुगा आसुरिलाय खुगासो जागोन बियो मालाय माबा माबि दाउ हाबेगं दंलै मा बुस्थु नैबेखौ नैबे नैबेनोथ' मा बुस्थु सलायालाय नि आंनाव लाइटार दंमोन सलाय लाबोआ नि लाइटार दंमोन बेखौ आं हमनो हायासै मोनो हा बेयो माबानि खादो मोजां खादो बिराद गाज्रि नाम थारमाने बुंनो थाङोब्ला बे जोंनिनो गायसनगिरि आबसुफोरानो बिदिखौ खर' फेदेरबाय जाहाथे बिसोरनो नंखाय फान्दायनानै फुथारदों मादों होननायावनो बिसोर बन्द' खालामनायखाय बेबायदि बिसोरो सोलो मोनबाय लोगोफोर बेनिखायनो आंथ' सानो बेफोरबायदि आयेनखौ जाहाथे थाबैनो माबाफिनबा मोजां जागौमोन मानो होनबा होमबासो बे दावराव दावसि खालामहांनायावसो सिरि जाहांदोंमोनलाय नाथाय बे दायो दावराव दावसि गैला माला जेबो खालामनो हाला होननायखाय बिसोरो बेबायदि सोलो मोनदों आरोना लोगोफोर दा थिग बेबायदिनो जोंनि न'आवबो जाबाय नै दा गुबुन दाबसेयावबो खोनागोन सानसे नङाबा सानसे आरो खोनागोनबो आंथ' सानदों बे जाय मानसि खालामो बेफोरबायदिखौ एफआइआर लिरनानै गावथारनायसो टारगेट लानो सानदोंमोन आं दा सरकारासो आयेनखौ आखायाव लानो नागिरा बेनिखायनो बिदि थानांगौ जायो सिरि सिरिनो थ' लोगोफोर दायनाफोरा मा समायाव मा बुस्थु लाङो नोंथांमोननो खोन्थानोसै पुर्निमा अमाबैसा बे दान मोननैयाव बिथांमोना न'निफ्राय बानलु हयथ' जि जोमफोरखौ हासिनानै लाना थाङो लोगोफोर बेनिखायनो बिसोर बेबायदि खामानिखौ मावनो हायो बिथांमोना जोंनिफ्रायबो गोगोम बुस्थु लाना थांदों जगारा दंहैखायो जानो हागौ बिथांमोननियाव थेवब्लाबो दा आरो नै दाबसे जायगा देखायबावनो नागिरदों आं गावनिनो आंगो लामा थांलाय फैलाय न'आवथ' हायासै सक खानायखाय थ' लोगोफोर लामाथिं खालामना दोनलायबाय दा लामाथिंबो बे जायगाखौ खोन्थागोन आं लकेसनखौ बबे जराव खालामदों थ' लोगोफोर नै ओरैजाय थाङै थांबाय नुगोन बेनो जोंनि न'नि लामा ओरैजाय इदों थांसे थांनानै थ' लोगोफोर लकेसनखौ खोन्थानोसै आं दायो मोदानदोंसो माथो सान्दुंदों बिथिंनिफ्राय खोन्थानोसै नैबे जाबाय जोंनि लामा नैबे मेन लामा जाहैबाय बेनि ओरै थिक लेफ्ट पजिशन बा राइट पजिशनथिं दाख्लै देखायदों बेनिफ्राय बे जायगायानो जाबाय नैबे आसि थुनानै खोन्थागोन आं दा नैबे जायगायाव बुस्थुआ दं आरोना बे सिगिनि सक बुस्थु फबो नोंथांमोनाबो मिथिखागोन जाय बुरखांदों न'आव हयथ' अजा लाबोना माबानानै दा थिग बेबायदिनो न'निखौथ' हायासै नालाय बेनिफ्राय दा लामायाव खालामदों आरोना लोगोफोर लामायाव मेगन सायो बिरादनो जोंहाखौ न'खरसेल' ना बे जायगायाव जोंनि बेथिं एरियाथिं हारसाफोर दङ ओमफ्राय ओरै गालावबो दङ न'खरनैसो दङ ओरैजाय न'खरथाम दङ आरो न'खरब्रै बेनिफ्राय थिग नैबे जाबाय निजोरा थांलाय फैलाय हान्था मेला लामा बियो निजोरा थांग्रा ओरैजाय ओरै गालाव ओरै निजोरा थांबाय थ' नैबे लामायानो जाबाय जोंनि फरेस्ट लामा मिथिखागोन रौता गेटनिफ्राय हाबबोनाय थ' लोगोफोर भिडिअ'आ
आं इसांखौनो खोन्थाबाय आरो न'नि बागै दा अबे अबस्थायाव दङ नैबे अनजालु इउटुबारफ्रा नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ दायो जोबोद दुखुआव दं आङो लोगोफोर इथिंबो इनकाम खालामनो हाया इथिंबो जाया आं बेनिखायनो न' बारा भिडिअबो लाबोबाङा बेनिफ्राय आवगोलनि जिनिखि चेनेलावबो आं हगारखांबाय बे बुस्थुनि बागै थ' नोंथांमोना बे चेनेलाथ' गैला मानो होनब्ला बे चेनेलनि आइडिखौ बेलेगा हेक खालामदों आरोना लोगोफोर हेक खालामनाय माने बुंनोथ' हाला आंबो दा बोरै खालामलांखो बेनिफ्राय बे चेनेलखौ नायनो थाङोब्लालाय नोंथांमोना नायनो हागोन नोजोर बयथ' गैला दा नामा हादोर नार्जारि दङ बे चेनेलनि मुंखौ सोलायना दोनदों बे जिमेलाथ' आंनिनोखा बियो जिमेलखौथ' सोलायनो हायाना लोगोफोर नामखौल'सो एड खालामनो हागोन इयो गोदान खालामना फिननो हागोन मबाइल नाम्बारखौ सोलायनो हागोन नाथाय जिमेलखौ हाया जिमेलावबो बिराद बुस्थु दंमोन आंना बेयाव आं बिराद नाजादोंमोन खेवनोबो बेखौबो हायासै आं थ' बिराद दुखु दङ दा न'निफ्राय लानानै बिराद खामानि मावनानैबाबो आं दा गुबुन दाबसे जायगायावबो थाङो आंखौलाय मिथिखायो फ्राय बागानो आंबो मेचिन सालायो 100 मिटार सालायो आङो जायखि बै दैमायाव जावग्रा गारि लडिं जेसिबि डाम्पार लडिं होग्रा फकलाइन होनो जायखौ बेखौ आंबो बिनि अपारेटर मावो लोगोफोर नोंथांमोना नुगोन आंखौ सानसे समबाबो भिडिअआव थ' लोगोफोर बेनो आंनि बुंनांगौआ न'नि बागै थ' लोगोफोर आं जोंनि न'नि बागै आं दिनै खोन्थाबाय नोंथांमोना बोरै मोनदों बोरै मोनाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बेनिफ्राय आंनि चेनेलाव जायफोर गोदान नोंथांमोना चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार कमेन्ट खालामना हो आरो बेबायदि मानसिखौ माबायदि खालामनांगौ बेखौबो नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय